लागायबाय नै आसोला इंलिसनि बायदि जासिजोब्बाय दाबखा उदै बायदि लागायसिगोन नै इंलिस फिल्मावसो नुयोमोन आं बिदिखौ जानायखौ नै लागायबाय गग्राफारा बिल्डिंआव मिस्टि पानिपुरि बायदिसिना जानो गाखोबाय जोंनि बिल्डिंआव आसोलजों आंजों गग्राफाराव नै बेजोंबो गाखोजायो बेबो जाबाय गग्राफार टाउन गाहायावबो दङ दखाना नोंथांबा गुवाहाटि बिथांबा जाबाय जोंनि बङाइगाव चिरां जानोसै माने ओरैनो गेजेराव माने रायजो गुवाहाटी Kenapa? Hei babu, sunset. Sunset. Best biryani what? Best. Yeah. Mana biryani best. That's Gravy too. Itu mana? Itu dia taste gravy too. No, biryani only vegetable. Vegetable. Terus chicken biryani kosong. Misalnya macam chicken biryani. Sudah, saya. Chicken biryani kosong. Okey, kita. Ketok babu. Boriya ketok. Film makan sulit sih. Concert. Pakai dong. Gua kalau loko. Pakai namanya tidak saja deh. जानो नामा लोगोफोर नै जानोसै माबायदि गोथाव आंखौ माबा थाजोबदोंदांसो सानदों बेयाव जायोखाय बेयाव मिथिदों बारा माबा जोङो बोराया बबेबा सिथ्ला सानाय थादों ओमफ्राय आं सब समाय माबा बिदि माबा हाबबाथाय आं जाखाया आंनि मानिनो हाया दोनथ'आबो थांफेरखायाखै दे मोनै दाखासो थांदों बिसिनाव सिगांनिजों जेला थांगोन थाङाखै दोनथ'आ जोंबो थाङाखै प्रमद बर'आथ' जेब्ला गाव देरहाजेनबाय बेबारनिफ्रायनो फुंनि खेनसेल' गायफेरदों देरहाखांनानैबो गायाखैना गाव देरहाखांनानै खेनसेल' गायदों दिनैसिम नै 5 years गावनि सरकार माबायानो कमप्लिट जोबनायसै